Salbrumno beda Tipra ni Chongbarino Tipra Rakrwna bagai Tipra Motha gereng khayo juda komite khawitango abahagino Boskarni 2023 Bidhansabha Chongbarino Bosnago Toniboi Tipra Motha Oksha Panda Khaildai Kapromonogor Holnogo Boskarni Chongbarino Kitingui Board Committee Khajakkha Arfai Manjakha Asali Pandobo MDC Ganesh Devarma Tipra Mothani Political Secretary Ajishwar Devarma Bisamgunjo Sub-Regional Chairman Suron Devarma Manav Devarma TWFT Olpi Devarma Regan Devarma Petes Devarma Manjakha Omrit Devarma BCni Chairman Kobe Kubuni Adongro তিনি চিনি গুলাগাতি সত্র গুলাগাতি এসেম্বলি না তৈয়াই जों जे चिनि बुबाग्रानि दागिमुं बिसिंतै जों जे अबजार्भार चंजाकमानि आबना तैयै जों जे अ गुलागाति एरियाव जे चिनि बावनता बुथ सेन्टार थांमानि आबना जों 3 जुन खालाय बाखा अबान बागायनि जों जे 5 जुन दिनाव जागाव जों प्रमोट नगर जे कम्युनिटी हल आबना तैनो जों रिपोर्ट नाहारा बने बागै जों सगांबायरानि चिनि जे बुथ कमिटी खाजाक थांमानि आबो आप्रो जे पुइला फार्स्ट खाप्रो ओ जे बुथ कमिटी चिनि बोरै कमिटी नारा एड खाइजेगिया अबान बागायनो जों दिनै जों अबनो सिद्धान्त खालायै जे जों सगांगो जों सायखलांजाक जे प्रत्येकटा कमिटीव ताबो YTF TWF जत्तनो खबै जों जे बुथ कमिटी खाका और बुथ कमिटी खामानि जों अब रिपोर्ट कलेक्शन खालायो और रिपोर्ट खामानि बिसिंतैनो जों ताइसा जेता चिनि बुबागारानि वन समाव हायका बिन दागि मुंनि जेता चिनि जे पाँचटा जे बुथ कमिटी बुथ सेन्टार आबनो तै कैसे जों कोअर्डिनेटर चंदि हमनि आबनो तैबो जों कोअर्डिनेटर चंलायखा जे अब हायकेनो चिनारो चयावै 3 दिन लगातार चिनारो प्रोग्राम चलि दङ जों तिनि फार्स्ट खाना सेकेन्ड खाना बंनाय शनि बंनाय अब हायकेनो सुरु जों जे अबजार्भार हनि जे चंजमन चिनि बरमनां एक्स MLA रायसर देबनो बाय आंगो हायकेनो कन्टिन्यू गुडलै चिनि जेता दागि मानि सामनो सक्सेस खायनान बाय जों साइटलै साम खलाय दङ बाहायरो मा दं सर अ हायके बाहायरो आव तिनि जों जत रिपोर्ट कलेक्शन खालायबिका फेबा जों अब जे रिपोर्ट कलेक्शन अब जों रिटेन ना हानाय रिटेन जों अब हायकेनो जों पैसा लास्ट चिनि जे जमा जों अब हायके जों प्रत्येकटा एरियानि जे रिपोर्ट दोननानै अब चिनि बुबाग्रा लास्ट डेट दिजाक दङ बोसगां मासनि 7 तारिख आबनो तैनो जों ताबो प्रत्येकटा एरियानो जों पैसा काहाम के जासाय खायै रिपोर्ट दोननानै बागायनो जों बोसगांनि जे 5 तारिख कैसे जों नाहार पिरोका डेट 5 तारिख जों टोटली फाइनल लिस्ट माने परे जों आपनो क्लियर खालामो तामके ताबुक जों जरा जों काहाम कने जोंनि जे एरियानि रिपोर्ट प्राय जों 90% ताबुक जों जरा सिनारा सिनि तिप्रा मथा हायके सिनि बुबागाराना हामजागाय सापोर्टार दङ तिनि सिनियर सिनि तिप्रा मथानि साइटे एसेम्बली कन्स्टिट्युएन्सी ऑब्जर्वर अलमोस्ट चंजाक्खा एरबिसिंग गुलागाटी एसेम्बली कन्स्टिट्युएन्सी खरंनि ऑब्जर्वर आं राजेश्वर देबबर्मा ताई ख्रक्सा दङ सिनि ब्रह्मनां MDC गणेश देबबर्मा फार्स्ट विजिट सिं कमप्लीट खालामनाय जागलो अरो 1 to 52 अर्थात 1 থেকে 52টা पुलिस स्टेशन दङ अ पुलिस स्टेशन न जों 3टा के जून खालाया जून नि बिसिंग तिनि म प्रमोदनगर जून नि सिनि फार्स्ट मीटिंग अरो दङ 8टा पुलिस स्टेशन कासा दङ 40 49 50 51 52 ताकसा दङ 38 46 47 48 और 8 पुलिस स्टेशन नि बागिने जों अरो तिनि जतो बुथ लेवल कमिटी नि सिनि जे मेंबर्स रखबाय जों तिनि अरो आसुक लेखा आसुके जों रिपोर्ट नाहाका सिनि सामुहुमु रक बाहायनाय एवं सिनि बुथ लेवल कमिटी नि बिनि सामुहुमु रक बाहायनाय आबरक गाबागै जों अरो दुइटा कोअर्डिनेशन कमिटी जों अरो खरंनि बुमुं जों नाहाका कायसा दङ अ 8टानि बिसिंग 4टा पुलिस स्टेशन तै कायसा कोअर्डिनेटर ता कायसा दङ आरो 4टा पुलिस स्टेशन तै कायसा कोअर्डिनेटर ख्रक्सा अंका सिनि मंगसान देबबर्मा ते ख्रक्सा अंका रूपानंद देबबर्मा अ दुइजनन जों 2 कोअर्डिनेटर जों अरो खाका 8 पुलिस स्टेशन नि बागिनाय बरनो 4टा पुलिस स्टेशन बरनो दायित्व रखा
बनि कनसार्न एरियानि पुलिं स्टेशननि बुटार हिसाबै गाबरनो जों दाबो सिनि एक्सेलारेट मा खायनाय सिनि बुटनो सोंथेव बाके पार्ट सान्डि जों मा बारि रनाय गोबाङा बरक दङ दाग ब किसु बरक बिजिपि तंख सिपिएम तंख बा आइपिएफटि तंख के कांग्रेस खरसा खुरसु दङ बरनो जत्तनो सिनि थानसानि मारियाव तुमनानि बागिनाय बुबुग्रानि दागि मुंबाय खरां कुति बाके जों बरनो जों अप्रोच खायनाय 1 to all जों 100 बिजों 100 थांनानै बागे सिनि टारगेट आबनो जों टारगेट नाहारिनो जों दाबो सिनि वार्ड जों अरो स्टार्ट खायो अनबगि जों अरो खरने ऑब्जर्वर ताइसिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ब्लॉक प्रेसिडेंट वुमेन फ्रंट नि जटा लीडर्स रक डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट सेंट्रल लीडरशिप ब्लॉक लीडरशिप जत्तनो जों अरो जॉइंटली जों अरो दाबु ओ गुलागाटिनो सिनि जेहेतु दायित्व रका जों खरने ऑब्जर्वर न जों अरो बुबुगारनो जेसकाफनो 100 बिजों 100 जों अरो रिजल्ट जों बनो पॉजिटिव रनाय जटा अरो तिप्रा मथा जिदेन बागे जों एन्सर खायनाय दिनै रिपोर्टन जों क्लियर थागा जे अरो सिनि उज्जवल अरो जों जेसकाफनो अरो जों कप्लायनाय अ सेंस दिनै जों मानि थागा जे अ 8टा पुलिस स्टेशन नि रिपोर्टनो आउन बागे जों सिनि नेक्स्ट जून नि नाय गुलागाटिओ आबो दयराम पाराओ नाय एपरे गाबो जत्तनो 1 to all पुलिस स्टेशन 1 থেকে पुलिस स्टेशन 52 আর বুথ লেভেল কমিটিনি লিডার্স হবে जों फाइनल सेबो थांगोन पड़े जों सिनि जे रिपोर्ट न जों क्लूज अप खायनाय एवं बुबुग्रान थायनाय जों रिपोर्ट सबमिट खायनाय आबन पड़े सिनि जे बसकांनि जे फाइट खायनाय आबरबो जों रणनीति रणकुशल अ ब्लॉक लेवल कमिटी जे बुथ लेवल कमिटी ब्लॉक लेवल कमिटी डिस्ट्रिक्ट लेवल कमिटी रखबो बनि सामने बरक सब समय न बरक बसकांगो बरक काहामके सामु खायनाय बागिनाय अबतिरनो जों आलोचना खायनाय बसकांगो आबन बागे जों डेट फिक्स अप खालायका ऑन 5th of August abongnay sini खुमतामनाय खुमचाक कम्युनिटी हॉल दयराम पाराओ आरो सिनि फाइनल मीटिंग नाय सिनि ऑब्जर्वर हामबाय अबर बुबुग्रानो डिसाइड खायनाय और सब कैंडिडेट नाय जेबो ख्रक्सां नाय सिनि तिप्रा मथानि गुबुन बरकनो फाइनल कोया जे बरकनो बुबुग्रा कैंडिडेट खायनाय आबनो सिनि कैंडिडेट नाय जों बनो सिनि त्रिपुरा मथानि जिदिरि होनानि बागे सिनि दायित्व कारण बनो सिनि त्रिपुरा लैंड बा ग्रेटर त्रिपुरा लैंड सेपारेट स्टेट बा स्टेटहुड नि बागे कक सानाय एवं सिनि बरनि एक्जिस्टेंस नि बागे कक सानाय आपति बरकनो बुबुग्रा बुसकांगो जत्तनो ब वानसुगै कैंडिडेट सेटअप खालायनाय और बंनाय अब खायमान थाइतो सिनि प्रमोनगर कम्युनिटी हॉल दिनि म प्रोग्राम माने थाइ हिंके हामबाय।